हाय लोगोफोर, आं दिनै आरो गोदान मोनसे ब्लग लानानै फैबाय लोगोफोर। आं दिनै आंनि फिसाजो गिदिरखौ डान्सआव लांनो नागिरदों। आंनि फिसाजोनि डान्सआ सनिबार आरो देवबाराव जायो। आं आंनि फिसाजोखौ कथक डान्सआव होदों आरो आं बिदिब्ला आंजों नोंसोर नायलांफाबाय थादो लोगोफोर। नै आंनि स्कुटिखौ बहनबाय आरो थांनो लागि। नै लोगोफोर, जोंनिया लामाया बेसिंगाले माबा पाक्का जायाखै आरो आं सर्टकाटखौ थांगोन आरो। नै लोगोफोर, दायो आङो फैयै मोनफैबाय आरो मेन रडआवहा उथिनोसै आरो दायो ससे थांबावनांगोन, होमबानियानो थेलामारा मोनसिगोन आरो। नै लोगोफोर, आं सफैबाय दायो। आं बिसिं हाबनांगोन आरो बियो थेलामारा टिचार कल'नि गोग्लैयो आरो जायगानि नाम। नै आं सफैबाय आरो लोगोफोर, दायो नोंसोरो नायलांदो। आं एसे देखायलांनोसै फिसाफोरनि मोसानायखौ। नै लोगोफोर, डान्स क्लासआ दायो स्टार्ट जायाखैमोन आरो गार्जेनफोरा बेनिखायनो नेथ'बाय थादो आरो दसे। Así. Sí, no, así. Nada que, disturb नहीं दिबी. लोगोफोर, बिदिब्ला आं भिडिअखौ एसेयावनो दोनथ'बाय। आंनि भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनदोंब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौ थुनानै हो।